ओइलाय नानिया सिन्देल गानदो दे बाजाराव थांनो ओंखारदों जोङो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनो बावहरनाय थाबाय नै लोगोफोर जोंहा बाजाराव थांनो ओंखारदों बिमा फिसा नानिना खानाया गोलाव गोलाव जाबनानै खानाय सिनहैनो नागिरदों फैदो मा बेगा लाबोदो गारि नेबाय जोङो लामायाव Vaya mak dengan ibu kanan sebelah sana jalan ibu kanan sangkambai bazar bazar kapai lan bazar bazar lari mak kulung kulung ada bazar kisah kapai kulung ini kulung ada oh kami bazar sasa yuk kulung dia ro seru mama ni lebih jangan naik kerja. Lari deh, basku. Maku lari. Basku lari ya. Basku lari aja nak. Oh, macam naik kerja mana? Nani nak satu naik lagi. Moजां दा हारिनो सालानसै माबा बाजाराव लाबोजोबनानै ओमफ्राय जाग्रा जानोसै चावमिन जानो होनदों आरो चावमिनखौनो जाबाय लाबाय जों थांसै एबार थांनो ओंखारफिनबाय जाखां लोंखां मेथाइ आरि लाखांजोबबाय गारि गाखोफिनसै जोंहा हम जा पिलपिलि गाखोनानै थांसै एबार न'आव pilih member pilih sih bar बाजारनिफ्राय न' मोनफैफिनबाय लोगोफोर ओरैनो साथा खाथा इरि फावथेननिसो बायना लाबोदों जेबो बायाखै नानिखौसो खानाय सिननो थांखादोंमोन नालाय जोंनि खाथा फावथेन रंगिल इरि दै बथल इरिसो लाबोलाबायबाय नानि साथाया बायदि नानिनि साथाया Asani. Terus saya kenapa? Bye bye. Next lagi mungkin.